Hello friends. गिबियावनो खुलुमलायबाय आंनि भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो आरोना दिनैहाय नै ब्लग लाबोबाय आङो गोबावनि उनाव एसे गोबावानो जाबाय आरोना माने एसे लेट जाबाय भिडिअ लानो आंना जेबो नङा आरो एसे थाब जालांगोन लासैनो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहानाव सानै आलासि फैनो नागिरदों हाम्फे दैमुजों हाम्फेजों फैनो नागिरदों ना सानदों आङो भिडिअ लानोसै बिसोरबो लाबोखागोन माने न'निफ्रायनो लानानै फैखानोसै भिडिअखौ आंबो सानबाय ओंखायनो आंबो भिडिअ लानोसै होननानै ओंखायनो आं दा भिडिअखौ लानाय जाबाय आरोना थ' नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय आङो मा होनो बिसोरखौल' लाया बिसोरबो जों लोगोसे जोङो बाजारबो थांगोन एसे खरस खालामनो आरो म'म' जाहैगोन थ' लारि नुलांजोबगोन नायलांबाय थादो फैबायानो दां सौफैबाय र' टेन ओइ देखो मा खालामदोंलै बुस्थु डाइरेक्ट नै बिथांमोना सौफैबाय नै आलासिफोरा जोंना हाम्फे दे हाम्फे हाबानिफ्राय दिनैसो नुदों वाव आंखौ हेन्डसाम मोनथारदोंथ' दायो गिम्बल लांनो फैदो आरोना लोगोफोर जोंहा बाजै दरलेनाव ओमफ्राय जोंहा जेडेक्स दङ ओमफ्राय जों दायो एसे माने शुटिं खालामनो नागिरदों आरोना दायो माने गाबोन ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ बोरै जायो ना मा होनो आंबो थांगोन ना एक्टरा एक्ट्रेसा जोंहा बाजैयानो ओमफ्राय हाम्फेया बिराद मानो थाखो बिराद गोजौ जारलासोलै मबाइला गोलैबाय नोगोर मिनियो जोंना हाम्फेया किउटारबो मानसि आरोना ने ओमफ्राय जों दायो गोजौ बियो बिराद गोजौ नै मा होनदोंमोनलाय जों दायो हाम्फेखौ लाम दे आलासिफ्रा सौफैबाय सौफैनानै न' सिङाव जिरायहोबाय आरोना ओमफ्राय आङो दा साहा फुदुंफैबाय बिसोरनो ना एसे गोथाव इलायचि बाला साहा लोंहोहरनोसै आरोना थ' आङो इलायचि देनोसै नै गोथाव मोदोमखायोना गाइखेर होबाय ओमफ्राय दा आङो इलायचिखौ देनोसै इलायचि रेडि जाबाय फैनोसै आरोना सिङावहाय मा खालामगासिनो बे सानैजों माबा सल'सो खनलागासिनो हाम्फे सालांगासिनो एबार आंबो लोंफायनोसै ज'नो बिसोर सिङाव दङ आंना बाहाखौनो लाबोबाय नै बाहाखौनो लाबोबाय आरो प्लास्टिक गोदो माने गोदोनि नेमानो दाबो खाराखै आंना प्लास्टिकखौ लाग्राया लोंदो दे हाम्फे लोंनो माने नै जाबायानो आङो ओमफ्राय लोंखानाय ओमफ्राय बाजैया मा गोदाय सायाव एकदम कलकातानि एकदम फाथो संनाय बिदि मोनामदों आरोना ओमफ्राय गाइखेराबो दाउनिसो बाव माथो गोथावसो मोदोमदों माबायदि साहा मोनामदोंथ' लोंदो दे लोंनालाय हाम्फे आंनाय दे मिनि होनाङा मिथिगौगोन बोरैबा जानांगौ ने दे आवाज गैदों गोदै गैया खोमा ना आवाज गैदों आंबो लोंसै नै लोगोफोर आङो बिना माने आवाज होआ आरोना साखै इदिब्ला आवाज होबाथाय खिन्थु दिगदार दे मालाबा लोंफिननाया खामखादों दा खामा एकदम डेन्जारसो आंना माने प्लास्टिक सार्जार खालामखानाय बुस्थुया आङो बिदिनो माबा खालामहैदों आरोना बाजाराव बै साथायाव फानो जे बेयाव खालामदों आरोना लोंदो लोंबायानो लोंदो नोंहाबो ओमफ्राय नैबेखौ मा होनोथाय फारौ खिनाय ना दाउ माबानाय दाउ बिमा खिलानाय फारौ खिनाय बायदि मोनदों आङो बेखौ फारौ खिनाया बेखौसो बुङो नैबे ना नै फारौ खिनाय होदों बाजैया लोगोफोर नायनो हागोन नै नुवालै
नैबे अमा खि नाम दा थांसै बाजाराव आरो जोङो मम'बो जागोन दिनैहाय दाखालिनिफ्रायनो मम' जानो होनगासिनो आरोना ओमफ्राय अखा हानानै थांनो मोना दामाने बिराद अखा हादोंना ओमफ्राय मैया आरो दिनैहाय एसे सान्दुं दुङो आरोना ओंखायनो दा थांसै बेरायनोसै हाम्फे मोनजों ज' थांसै आरोना औ जमा थांसै जमा थांसै जोंहा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनो बा इन्टारेस्टेड मोनो मोसौ नुबाय थांबाय थानोसै जोंनाव फैनानै माबायदि मोनखोबा मोजाङानो नांदों मालाबा लेंहरफिनसै ना बैसागुफ्राव ओंखामबो मोनजायासै थांगोन थांलाय फैलाय आरो बावनो थाखागोन माथो ना न'आव खाथिखा थांलाय फैलाय जाबाय थागोन जोंहा गाखोदो दा जोंहा मोनफैबाय बाजाराव आरो बाजार मोनफैनाय लोगो लोगोनो अमा बेदर लानोसै अमा लानोसै जोंहा दा हरदो आधा केजि फंबायसो जोंहा दे आधा केजि हरदो बिसोरो होमबालाय सानै जादों आधा केजि दा जोंहा अमा बेदर लाबाय आरो जानोसै दा गोथाव दा हराव बेलेगनोबा जानो दामा बेलेगनोबा 450नि हरोना ओमफ्राय जोंनि थाखाय 350 जिबन नालाय अनबाय आरोना लानोसै आरोबाव मा लांगोन दा नायबाय थाबानो जाबाय आरोना मा अमा बेदर जायो बेखौ अमा बेदर जाना एसे फुङो मानसिखौ हाम्फेखौ एसे फुङो अमा बेदर जानानै हा अमा बेदर जाया मासै नोंलाय दाउ जायो होमबा नों बेखौ बयलार दाउ जायो कयलार दाउ जाहो नोङो मानसिखौ कयलार बायदि खालाम दे थांसै नै हाम्फे मोना जों दायो अमा लादों अमा खिथादो अमा बेदर लाबाय आरोना आहाबो लाबाय नै जोंना देरसिन मुराया माथो ओरै देखायब्रा दे थांफादो होमबा दे होमबा लोगो मोनगोन गाबोन दे बाय बाय दैमु बाय बाय मेन्दो लामा बाजार आं दिनैसो फैफेरदों आरोना मानसिसो मोजां बा ओइ खान्थाल फानदों नै लामा बेलेग बुस्थु मा मोनो लानोसै आरोना ओरैबायदि मोजां आयु लामा ओरैबो बागान ओमफ्राय जि साइज नुखादों बाजारखौ बेसेबां गोलाव बैनिफ्राय एकदम बैसिम बाजारा मासे मोजां खरस खालामनो आं माने दिनै मा बार दिनै बिस्थिबार आरोना बिस्थिबार बाजार बियो ओरैबायदि मोजांखा आं दिनैसो फैफेरदों ओरैबो बागान सेर लामायावनो आरो ओरैबो बागान जों फैबाय दखानाव साहा लोंनो ओमफ्राय साहा लोंसै दे जिरायदो नों जिराय औ दे जिरायदो खान्थालाबाय अमा बेदर होख्लायसो दिनै ना प्लास्टिकआव सोखानोसै ना होमबा मनाव सोनोसै अके बेखौ आखायाव लाथ' र' नै साहायाबो रेडि जाबाय जानाया मा दङ ओइ लाबोदोलै मालफाफोरखौनो औ मालफाफोरखौ लाबोदो बे माबानो बुंहरलाय गलुखौ बुंहर बिहारनि बुंहर गलु एगो प्लास्टिक लेके आओ बोलू एगो प्लास्टिक लेके आओ बड़का वाला नोंसो मा जायो नैलै आं बेखौ जानोसै नैबेखौ जानोसै आं गाइस आइदि जा गुदुंथार माथो खान्थालखौ मा होनो खान्थालानो बुङो इसको क्या बोलते हैं बिहार में खाथल पड़ी ये पीता है बोदोलेन का लाडू ना बोदोलेन का है मैं घुसा दो मुना में तू ना खाई बेचा हाँ रख दो हो जा रख दो नीचे रख दो बस थैंक यू तो अब जीवा बुंदो साहा लोंखांसै लोंसै बाजाराव फैनानै बिदि साहा आरो फिथा जायाबा बाजार खालामनाय बायदि मोना मिथिबायना
बिराद गोथाव गुदुं गुदुं आरो बोथोराथ' बिराद थान्दा थान्दा ना गोलोम बोथोर हाबहांबाय थेवबो थान्दा थान्दा ओंखायनो गुदुं गुदुं जानोसै मोजांथार जायगाया आरो बागान नुजोबो नालाय Wah. फिथा जाबाय मालपुवा जाबाय साहा लोंबाय दा मम'खौ मा उदैजों जाबावगोन नोंलाय इथिं मालपुवा दङ फिथा दङ साहा दङ ओमफ्राय ओरैथिं दंबावो ना आरो अमा बेदरखौ माथो जागोन नोंलाय बावनो दोनगोन गाबोन मावगोन मा जाला नामा मम' जानांगौ मम' आदसा मम' जानो उदै खालि दोनदों आरो ना आं जानोसै दे गावनो जानोसै आंजों गावनो जानोसै आंजों दा हादामदा मम'खौ गायनो रोङा बायना जादों गासिखौबो बिराद फिसा गायनो रोङा मानो रोङा गासिबो अननायनि होयो फैसाखौबो बेयाव 30 थाखा दोनखायो नाय नुबाय फैसाखौ होआ माबायदि सिखुना लाफिनबावो हिन्जावफोरनि आखायाव बांद्राय फैसा होजायालै मिथिबायना गाइस गब्रा आंबो माहाजोनाखा होदो 30 थाखा होदो Kaca badam. Yok tin. 10 taka tinta dilang. Tinta mixer no? Oh, mixer. Sana lansai ekdom hisab by hisab kayu saya pecahko. Hisab by hisab kayu na thaisi ba bara mana na combo mana. Ada pinnak na ko top kulabagon se. Sudah kok. मोनफैलायबाय आरो जानोसैलाय मम' हरै नै माथो आदसा मम' जानो फैदों जोंहाबो नै खोमसि खोमसि नुबाय नै जोंहा बाजार खालामहैदोंमोन भिडिअफ्रा लाजियो बेहाबो इउटुब चेनेल दङ मा नाम खोन्था जाराव दैमारि ए Good Friday लिंहरगोन दे Good Saturday थांना हाबा जानायसो दै सिख्ला नङा नङाबा बसजों होजागोनबो ना ने ने Angli, anak mau apa? Hah? Ayah, kau selalu Salah phone busy, phone besto. Phone besto lah ada bilai. Sabai, enggak ni. Tar kemana orang mulai? Sangai. Ya, sarai. Jadi deh. Hablu sampai ni baik. फैसा गैयालै आंनावहा नोंबो मिथिखायो माथो आंनियाव फैसा गैया होननानै हा होद हाबावनो साला 70 थाखा मिथिबाय हाबावनो 70 थाखा दहाय मालपुवाखौनो 7 ता जाबाय बियो अ मोनथामलै जाना इब्रा आंनो हट नैबा हट बाव आया गावनिबा केमेरा हमबाय थानांगौ बिथिं आंनिखौबो मावहोगासिनो बियो ओइ नाङा आं लाजिले सुबा गोलैजोब्बाय नै मानो थाखाय गोलैखो होनना बुंब्ला आंनि बिखा हंगरनाव गोलैबाय लोगोफोर बाजारनिफ्राय मोनफैबाय ओमफ्राय दोनबाय आरो ना खरसफोरखौ मम' आरि जाबोबाय मा जाबोबाय
भर्ति जाबाय उदैया ओमफ्राय मोनालायबाय आरो जानाय लोंनाय मा मा सङो खावो संसैलाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ माबायदि जाखो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो थ' बेनोसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय